नोंथांनिसिमबो गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायनाय आरो अनसायनायखौ बावहरग्रोनानै आं दिनैनि बे जितुल एग्रिकालचार एन्ड फार्मिं चेनेलाव नोंथांमोन गासैखौबो बरायनाय जाबाय। लोगोफोर मैया आंनि मासे अमाया फिसा होदों, 10टा फिसा होदोंमोन, नाथाय आं थानो मोनैनि थाखाय बे फिसाया जोनोम जानायनि समावनो बिमाया गाफ्लांनानै माथाम फिसा बुथारनानै लायो। लोगोफोर नोंथांमोना जाहाथे बे बिथिंखौ नोजोर होयो, जाहाथे नोंथांमोना जोनोम जानायनि समाव गाव थानो नाजायो, मानोना बेयो जोबोद गिदिर मोनसे खहा जायो। मानोना जोनोम जानाय समाव जुदि गानानै होयोब्ला जोबोद गोरलै अमा फिसाया थाबैनो थैयो। नोंथांमोना जाहाथे जोनोम जानाय समाव गाव थानो नाजायो। बेनिफ्राय आं बेबादि मोनसे क्रिप बक्स बानायदों, जाहाथे बिमाया फिसाखौ नारसिननानै बुथारनायनिफ्राय आं बारग'नो हायो। नोंथांमोनाबो बेबायदि मोनसे क्रिप बक्स बानाय। बेनिफ्राय नोंथांमोना बेबो मोनसे गिदिर प्रब्लेम, बिमाया फिसाखौ उन्दुसिननानै बुथारनाया। बेबादि क्रिप बक्स बानायब्ला नोंथांमोना बे फिसा नारसिनजानानै थैनायनिफ्राय बारग'नो हागोन। आरो बेबादि मोनसे 200 वाटनि बाल्ब थोन्दों आङो, जाहाथे बिथांमोना अमा फिसाफ्रा गोजांनायनिफ्राय बारग'यो। नोंथांमोनाव बेबादि खालामनो हायो। दिनै आं नोंथांमोनाव देखायगोन अमा फिसानि फार्स्ट केयार। बेयो जाबाय 24 घन्टानि गेजेराव अमा फिसानि जोनोमनिफ्राय फैनाय गोलाव गोलाव हाथाइखौ दानस'नानै होनाय। मानोना हाथाइखौ हास'वाब्ला जोङो बे गाइखेर जानाय समाव गाइखेरनि बाहायाव हाथाया नांनानै गाराय जाब्ला बिमाया गाइखेर दौनो एसे उसुबिदा मोनो आरो गाइखेर दौनो नागिरा। ओंखायनो बे हाथाइखौ दानस'नाया जोंनि जोबोद गोनां। दिनै नोंथांमोनाव बे भिडिअनि गेजेरजों अमा फिसानि हाथाइखौ माबोरै हास'नो हायो बेखौ आं नोंथांमोननो दिन्थिनो नाजागोन। नोंथांमोना नायलांबाय था माबादि अमा फिसानि हाथाइखौ दानस'यो। हमनो नायनोसै। लोगोफोर जों गिबियावनो बेबादि नेल काटार लानांगोन मोनसे। बेयाव अमा फिसानि टिक काटारबो मोनो बायब्ला, नाथाय नोंथांमोना नेल काटारजोंबो हानो हागोन। आरो आं बेबादि दै लादों। दैयाव आङो जाहाथे हाथाइ हानायाव बे नेल काटाराव नांनानै थानाय बिजानुफ्रा जाहाथे अमा फिसानि कोनो खथि खालामा, बेनि थाखाय आं पटास लादों। पटासखौ आं दैयाव एसे होगोन। एसे होब्लानो जाबाय नोंथांमोना, जाहाथे बेयाव नेल काटाराव नांनानै थानाय बिजानुफोरनिफ्राय बारग'नो हायो। आं बेबायदि नेल काटारखौ पटास दैयाव सोमनानै लादों। हानाय समाव नोंथांमोना मोनसे लक्ष्य हो, जाहाथे सालाइखौ हाफ्लाङा, बेबायदि हानो हागोन। आरो गाहायावबो थायो।
लोगोफोर आं दिनै नोंथांमोननो माबायदि मासे अमा फिसानि हाथाइखौ हास'नांगौ बेखौ दिन्थिनो नाजाबाय। जुदि नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनो लाइक कमेन्ट आरो शेयार खालाम। आरो जुदि नोंथाङा आंनि बे चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखैब्ला बे चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै दोन। मानोना आं बिनि उनाव गोबां भिडिअ बानायनो थांगासिनो दङ। मासे अमा फिसाखौ जोनोमनिफ्राय फानजासिम फाननो हानायसिम मा केयार लानांगौ मा बिथिङाव जोङो नोजोर होनांगौ बे गासैखौबो नोंथांमोनाव दिन्थिनो नाजागोन। नोंथांमोना जाहाथे भिडिअखौ आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालाम बेबायदि भिडिअ नायनो थाखाय। लोगोफोर दिनैनि भिडिअखौ बिसिनो फोजोबबाय। गोजोन्थों।